थारां मोनदों। मा खालामनो मा थानो। आंहा गोरोन्थि जाबायदांहाय हौवाजों नांलायनाया। माब्लाबाबो हौवाजों नांलायफेराखैमोन। मैया मा होननानै नांलायखो दे आं हौवाजोंहाय? गोदो फिसा फिसौ गैयियाव नांलायफेरनो रोङासै, दासो फिसा फिसौ मोननानै फिसाफोरनि सिगाङाव नांलायनाय जाबाय। मोजां जायासै। हौवाजों नांलायनाय जानायखायनो गोसोखौ मोजां मोनाखैदांहाय आङो। हौवाया दखानाव थांबाय र', हौवाजोंनो थांनानै एसे मिलायहैनोसै आङो, निमाहा बिहैनोसै आं हौवानियावहाय। थांनायाथ' थांगोनहाय दखानाव, नाथाय देरहाया दाबो रागा खमायाखैदां। आं निमाहा बिबाबा देरहाया निमाहा होगोन ना होआ आंखौबा? रायलायदेरगोन ना रायलायदेरा आंजोंबा? बेहा जुदि रागाया दमायाखैबाथ' आं थांनानैबो जेबो लाब गैया। आं नुजाहैबा आरो नांलायनो फैदोंसो जाहैबावलायगोन, नांलायनायसो जाबावगोन। थांलाहाय आङो। बिदि न'आव थाबाय थानानै गोसोफ्रा मोजां जानाय नंलाहाय। बहाबा बहाबा बेरायहैद्लाबायनोसै आं हारसिंब्लाबो, गोसोफ्रा एसे मोजां मोनबाय बायगोनदां। ददेनि जिउ संसारा बिदिसो जाबाय होमबा ददे। गोदो सिख्ला समाव आइ आफाया बुजायोब्ला, बानजायोब्ला आइ आफाखौसो रागा जोङोमोन। दिनै बिसोरनि खोथा मानिनाय मोनब्ला बेबायदि उसुं खना खना जिरायनानै सानहाबबाय थानो, गाबखोमाबाय थानो गोनां जानाय नंथारामोनदां। नंमारगौ, बिमा बिफाफ्रा गासिबो फिसानि मोजांखौ हास्थायो, नाथाय फिसाफ्रासो बिमा बिफानि मोजांखौ हास्थायनो रोङा, बुजिनो रोङा। गोदो जेब्ला आइ आफाया आंखौ मिजिंनो हरा होननानै आंनि मोजां मोनलायनायाव बादा खालामदोंमोन, बै समाव आङो आइ आफाखौसो गाज्रि सानदोंमोन, गोरोन्थि बुजिदोंमोन। आं आंनि मोजां मोननायखौसो देरसिन साननानै लादोंमोन। दासो बुजिबाय, गावनि मोजां मोननायखौ हास्थायनानै मोनबाय, नाथाय बेयावबो थोजासे जायासै आंहा। गावनि गोसथोनायखौ मोनदोंबाबोलाय माथो जानो? बिखुनजोखौनो मोजां मोनासै, बिबोनांखौनो मोजां मोनासै। दालाय हनै मोजां मोनबाय, खारसनबाय, बुंजाबाय थादो। दानिया एसे उन्दुनानै सिखारनाया लेट जाब्लाबो बुंजालायदो, ओंखाम ओंख्रिया एसे लेट जाब्लाबो बुंजालायदो, संख्रि एसे बारा जाब्लाबो बुंजालायदो। दालाय बोरै बिमा बिफानो खोन्थाहरबावनो, आयै, आं हाबा जानानै जोबोद खस्थ' मोनबाय होननानै बोरै बुंहरनानै लाबावनो? आइ आफानि इच्छा बायदि जुदि आं हाबा जायोमोनब्ला, आइ आफानि हरनो नागिरनायजों जुदि आं थाङोमोनब्ला, दिनै बेफोरबायदि आङो उसुं खना खना जिरायनानै सानहाबबाय थानो जेबो गोनांथियानो जाथारनाय नङामोन। दालाय आङो ना आफानोनो खोन्थाहरनो हायो, ना आइनोनो खोन्थाहरनो हायो, आयै, आंनि बिखुनजोआ मोजां नङा, आयै, आंखौ माइ हानो थिनहरो, आयै, उन्दुनानै एसे लेट जाबाबो आंखौ रायो होननानै आं बोरै खोन्थाहरबावनो? बिमा बिफा दंबाबो गैयि बायदिसो जाबाय माथो आंलाय। गावनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै बेफोर गासैबो भुगिजोबनांबाय आङो। उफ, मेंगुलायो माथोहाय। ना बिमा बिफानि खोथाखौ साननानै सिन्था खालामनो, ना बिखुनजो बिबोनांनि खोथाखौ लानानै सिन्था खालामनो, ना मा खालामबावनो आङो? अबे मोनसेथिं आङो थांबावनो? जि जानांगौ जाबाय। सिगांनो सानै हयै मावनो रोङासै, मावखांनायनि उनावसो सानबालाय बहाथो जाबावनो? राहाथ' गैला दायो, गावनि लामाखौ गावनो जानानै लाबाय। बिखुनजोफोरजों नारसिन जाब्लाबो, गादब जाब्लाबो सिं जानानै जानानै थानांसिगोन। मालाबा गोरबो बिखा सालायनाय दुखुफोरा फैयोब्लाबो गाव हारसिंनो सुखुखौबो बानायनानै लानांसिगोन। गोसोनि साननायफोरजों दुखुआसो हारसिं साग्लोबबोयो, नाथाय सुखु गोजोनाथ' माब्लाबाबो बिरनानै फैया। सुखु गोजोनखौथ' संसाराव नागिरनानै मोना, गाव गावनो सुखु गोजोनखौबो खालामनानै लानांसिगोन। मेगनाव मोदै बोहैयोब्लाबो रावबो हुगारफैग्रा गैला, गावनो हुगारनानै लाखानांसिगोन। है, बेसेबां सानो एसेबां सिन्थाफोरासो बारा जायो। सानबाय थालाहां, जानांगौआ जानानै थांखाजोबखाबाय गासैबो। बिहामजोसो रावनिबो गलाम नङा। बिखुनजोआनो जा, बिबोनाङानो जा, जायखि जेखि बुंबाय थाया, नागिरबाय थाया मानो, बेरायनो थांनोसै आं। सोरबाया गांदों, सोरबाया उखैदों, बयहाबो आथिं आखाइ दं, मावै दाङै जागोन। बिदि होननानै रावनिबो एसेबां गलाम जानानै थानो बाबायहाय आङो। बेरायहैग्लांनोसै आं दसे, गोसोफ्रा एसेसो गोजोन मोनबाय बायगोनदां। रहाय बाल, खेनसे गानस्राय खनस्रानि आं। गोदो सिख्ला समाव एसेबां गान खनख्रावबाय थाग्रा मानसिया हाबा जागासिनो ओंखाम संग्रानि एम्बु सेथ्र'सो जाथारबायहाय। गानफोरखौनो बावगारजोब्बाय माथो। मा गान खनगोन? मा मा गान दङमोनथाय बर' फिलिमफोरनि? गोसोआवनो गैला माथोहाय। र' गोदो गोदायनि गान मोनसे खनना होस्रानोसै आङो। बिबार नों समायना, नोंनि देन्थाया मानो गेसाव? सोर सिंगार जाखोहाय बे गानखौ खनग्रायाबा? दाबायदियाव लोगो मोननाय मोनबालाय 10 थाखासो फैसा दान होगौमोनहाय आङो। मा मेलेमजों माखौ साननानै गान सुजुखो दे? बिबार नों समायना, नोंनि देन्थाया मानो गेसाव? बिबारा मारै समायना जाखो, देन्थाया मारै गेसाव जाखोबा? बोरैबा बोरैबा गानखौ मोजां ध्यान होनानै साननानै नायोब्लाना पुरा पुरि आंनि जिउ जारिमिनजों एखेथार। नंगौथ', बिबारा समायना, देन्थाया गेसाव। जेरै आं मिजिंनि थाखाय समायना बिबार, आंनि बिखुनजोनि थाखाय आं देन्था गेसाव। जारला जागोन, जारला जाथारगोन। बेफोरखौ सानबाय थायोबा बेरायहैनोसै आं। ऐलाय ऐलाय ऐलाय, खर'आ जाला होनदोंना जामारखाला। मा एसे बावदिया जाथारखो आं? आयै, फैसा लाबोफानो साननाया फैसाखौनो बावनानै फैबाय। दायो आराम माबा माबि जाग्रा बायनानै जाबाय थानो हागौमोन। मा जाबावगोनहाय ददे, बे बैसोआवनो एसेबां बावदिया जाबायब्ला? फिसा सासे मोनि सिगाङावनो सानखानाय खोथाफोरखौनो बावग्रा जाबाय, आरो फिसा सासे मोनोबाथ' मा जाबावगोनथाय? मेलेम मोजांफोराबो हाबा जाबाथाय गला जामारजोबमारोदांहाय। नंमारगौदां, हिनजावफोरनिया मावनाय दांनाय, संनाय खुरनाय, न'खरनि टेनसनफोरजोंनो खर'फ्रा गाज्रि जामारो। नंमारगौ, थिग बिदिनो जाथारबाय आंहाबो। आंनि आइयासो गोदो बुंदोंमोनहाय, सिख्ला समाव माथो फिसा फिसा खोनागोनदि खोनायादि मानसिफोरा हाबा जागासिनो, गथ' सासे मोनगासिनो, होख्रावनायफोरा गामि गंसे खोनालायो। हाबा जाबासो गारमाफ्रा गुवार गुवार जायो होननाया थिग बिदिनो जामारबाय खोथाया। आयु, बेलाय ददे नङा होमबा? नंमारगौथ' ददे। ओइ ददे! आयु, फाग्लि सोरांस्रिसो माथो। फै फै फै, बहा थांनो नागिरा नोंलाय? आंखौ दोनथ'लाय। ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों बा दिनै एसेबां गानफब जुफबनो? सिनायलायथाराखै माथोहाय। औहाय सोरांस्रि, मालाबा मालाबा बेबायदिनो सिनायनो हायै जाब्रबलायनांगौ दसे दसे। बहा थांनो नागिरमारदों नोंलाय हो ददे? बबेयाव थांनो फैदों आं आंनो मिथिया, जिखुनु न'निफ्राय ओंखारना फैदों आङो। साना हाबलां सान्दि बबेयाव सहैयो सहैयोसै आरो बहा थांगोन जेबो थिखना गैथारा आंहा दिनै। हालाहां, ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों? माथो बुंबावनो बाल, नोंनि बायदिनो होनबाबो जासिगोन आंहाबो। जिखुनु ओंखारबोदों न'निफ्राय, बहा सहैयो सहैयोसै आरो। गोसोफ्रा मोजां नङाहाय ददे, बेनिखायनो एसे ओंखारलाबायदों आङो। दे ना, बिदिबालाय सानैजों मिलायथारबाय दिनैनि दिना। जिरायदो दे, रायलायनोसै जोंहा बेयावनो सुखु दुखु दसे। दे, दिनै माबा सानैजों रायलायना फैखानाय बायदिसो जाबाय जोंहा ने। दे ददे, नोंनि निउसफोरखौ फोरमायजेनदो, खोनासंजेननोसै नोंनिखौ। सोरांस्रि, आंनि निउस खोनासंनो नोङो खोनासंनो लुबैदों? खोनासंनानै बेयावनो खर' गिदिंनानै गोलैना थायाबानो जाबाय दे। देहाय ददे, एसेबां खमजुरि दासान आंखौहाय, खोन्थादो दे। मा होननानै खोन्थाबावनोहाय सोरांस्रि, गावनि न'खरनि खोथाफोरखौ मालायनो खोन्थानानैबो मा लाब मोननो? गावनि न'खरखौ फाननाय बायदिसो जायो। बिमा बिफाखौ दुखु होबोनानै, गावनि गोजोनखौल' नागिरनानै गावनि मोजां मोननायजों खारसनफैबाय, हाबा जाफैबाय। माथो हनै दायो लाख' हायै साजासो भुगिनांबाय। गोसोआव रंजादोंमोन, गोसो थोनायखौ मोनबाय, जिउआव खुसि जाबाय, आरो बेनिख्रुइ मा नांबावगौ सानदोंमोन। गोसो थोनायखौ मोननायजों लोगोसे न'खरखौ गोगोम, संसारखौ गोगोम मिनि खुसि जालांनो, ग्रोम ग्रोम संसार जालांनो। ददे, दालाय माथो जादों? साननाय बायदिनोथ' गासैबो जाफुंजोब्बाय दा। गोसो थोनायखौ मोनबाय, आरो मा नांबावगौ? बिखुनजो सासे दं, बिबोनां सासे दं, फिसाय दङ, ग्रोम ग्रोम न'खरखौनोथ' मोनखाबाय दा, ग्रोम ग्रोमखौनोथ' संसार जागासिनो दा, आरो माथो नांबावगौ? सोरांस्रि, नोंनोलाय मा होननानै बुंबावनोहाय? मोननायालाय मोनदों बिखुनजो सासे, बिबोनां सासे, नाथाय मोनबाबो दंब्लाबो गैयि बायदिसो आंहा। आंनि जायगायाव नों मोनब्ला अब्लासो बुजिगौमोन नोङो। दायो आं नोंनो खोन्थाब्लाबो नों आंखौ फोथायनाय नङादां। गावनो मिलायना जानो रोङाखै, गावसो मेगन गोसादां होननानै नों आंखौसो साननो हागौ सोरांस्रि। ओइ फाग्लि, आंखि नोंखौ मालाबा गाज्रि होननानै साननानै लानो हायो नामा? आं नोंखौ फोथायोथ'। दे बुंना, मा जादों? सोरांस्रि, आंनि फिसायाथ' जेबो अरजायाहाय, थिगानो अनो। नाथाय आंनि बिखुनजोआसो आंखौ मानो सैया, आंखौ मानो अना? आंनि बिबोनाङा जोबोद खुगा गोसाथार, मिथिगौना सोरांस्रि? आंनि बिखुनजोआना फुंनि 7 बाजियावनो जलपान होजानो लुबैयो, न'खरनि फारसेनिफ्राय आंखौनो मावजोबजानो लुबैयो। दे, बेखौथ' आं मावनो गोनांखा, आं बिहामजो जाबाय नङा होमब्ला? औ, बेखौथ' मावखानांगोन ना। बेखौथ' मावखानांगोन, बेखौ आंबो बुजिगौ आरो आं मावखायोबो। नाथाय बेयावबो हन्थुस्थ' गैबावा, बेजोंबो थोबावा। आंनि बिखुनजोआ आंखौ ना हाजिरा मावजानो लुबैयो, हाजिरा मावनानै न'खरखौ सालायजानायखौ लुबैयो। न'खरखौ आंनि हौवायानोथ' सालायगासिनो, न'खरनि नांगौखिनिखौ आंनि हौवायानोथ' बायजोबखायो, थाव, संख्रि, फानलु, गाननाय जोमनाय फारसेनिफ्राय। अब्लाबो बेजों थोआ, आंखौबो जोबोद मावजानो लुबैयो। आयु हाबाब, एसेबां बेबायदिसो बिखुनजो मोनबाय नोङो। मा होननोहाय सोरांस्रि, बेल' नङा, बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बिबारा फांसे थैब्लाबो आंहा दाय जायो। जानायावबा बोथिथाम बोथिथाम, मावनाय दांनायाव गैया। बिबार फांसेनो दै होनो रोङा हाया होननानै बुङो। देलाय सोरांस्रि, नोंनो बुंलाय, बे बिबार बुस्थुआखि आरो मालाबा थैगोनबो, मालाबा थांगोनबो, बेखौखि आरो लानानै आंजों रुजुनो मा गोनांथि दे? नोंनि जिउआवबो बेबायदि एसेबां समयसा जेंना? औहाय सोरांस्रि, हाबा जागासिनो जेंना जेंसिफोरखौसो बस्थायाव सोनानै बुथुमना लानाय बायदि मोनबाय आङो। आंथ' नोंनि संसारखौ, नोंनि न'खरखौ बेबायदि होननानै मालाबाबो सानथाराखैनोमोन। सोरथो सानगोन, सोरथो मिथिगोन? नोंनि न'खरनिखौ आंबो मिथिया, आंनि न'खरखौबो नों मिथिया। जाय थायो, जाय जायो, जाय सोलियो, बेसो मिथियो। अमाफोरा एसे गाबबाबो आदार होनो मिथिया, अमाफोरा रसा नांनानै थैजोबसिगोन होननानै बुङो। बे अमायानो गाबखागोन, अमानो नों जेसेबां हो, बे थोनो रोंखाया। बेफोरखौ लानानै आरो आंखौ रायबाय थानो, बुंबाय थानो, दुसिबाय थानो मा गोनां दे? आरो बिबोनाङालाय माबायदिथो? बिबोनांखौथ' आरो बिबोनां मा होनबावनो, अनबाबो अनजाया गथ' फिसाया। बिबाजै बायदिखौनो दोनखाया आंखौथ', बिबाजैखौनो सोमोन्दो लिंखाया। दाखाल बावै गावनि गोसो थोनाया फैबाय, आं बेखालि ओरैबायदि खर' सादों, आयै आयै आयै, खर' गिदिंनायजोंनो गोबाहां गोबाहां मोनलायबाय। बे टाइमावबो गावनि गोसो थोनाय हौवानो साहा फुदुंना होयैनि, ओंखाम ओंख्रि संना होयैनि बेसेबां दावराव जानानै थांखांबाय दा। गावलाय गाव हायाखै, गावनि गोसथोनायखौ गावनोथ' संना जाहोनो हायो दा। नों आं साननाय बायदि नङाहाय सोरांस्रि, बिसोरनि गोसोआ रुजु जाखाया, मिलाय जाबखाया। बिमायाबो बेसे फिसाजोजों लोगो जानानै आंखौ खथ्थ' रायदों दा। बिमा फिसा खम बुंसोबाय आंखौ, आयै, आंसो मिथिसिगौहाय। ओमफ्राय जेबो बुंफिनासै नोङो, एसेबां रायजाबाय गावनि बिबोनांजोंनो। माथो बुंनो आंलाय? हाबा जानायानो बारा गोबाव जायाखै, बोसोरसेयानो जायाखै, गथ' सासेयानो मोनाखै। बेयावनो जुदि आङो उल्था उल्था नांलायफिनोबा मा बुंगोन? खाथि खालानि मानसिफ्रा खोनायोब्ला बिहामजोआनो गाज्रि होननानै आंखौसो गासैबो दाय नुगोन। बेनिखायनो आं जेबो बुङाखै। जेबो नङा सोरांस्रि, सानबेसे नासयो नासयथों आंखौ, बेसेबां बुङो बुंनानै लाखाथों। दायो न'आव दङ नालाय, बिमानि आन्दाराव गोसोबायदि थाखाथों, जाखाथों, बेरायखाथों, नासयखाथों। आं दायो जेबो होना, बिमा दं मालाय, बिमाया फुजिदों, बिमानि मावनाय दांनाय जादों। जेब्ला गाव मालायनि न'आव बिहामजो जाहैगोन, अब्लासो मिथिगोन दा। बेथ' ओहो, बेयाव बिखुनजोजों मिलायना जानो हानाय नंखाया, जिबायदिखा दानि खुगाखौ नायोब्ला। देनांसो नांलायख्रुब नांलायख्रुब न'आव खारफैनानै थाफैगोन, बै समावबा हाला आरो बियो दादागिरि, बै समाव हाला, बै समाव आंनिसो दादागिरि जासिगोन। बेनिखायनो आं दायो जेबो बुङा। आंखौ नासयो, बुङो, रायो, बुयो, मा खालामो खालामना लाखाथों आंखौहाय। बै समावसो जागोन आंनि दादागिरिया बेनि सायाव। आयु ददे, नोंहाबो आंनि बायदि एखे समयसा माथो न'खराव। आंहाबो नै दासो गथ' गथाय मोननानै न'खराव सान्थि जालांबाय ददे। नङाबा सिगां गोदान गोदानाव आंबोथ' खम नासय जादोंमोन। आयु, बिखुनजोजों आरो जोमैजों बेसेबां मा खालामजाखो आङो। नाथाय दायो बेबायदिलाय नंला नंनायालाय, बिखुनजोआबो सोलायबाय, अनबाय फिसौ मोननायनिफ्रायनो। नै ददे, न'खराव बेबायदि नंगौनि नङानि नांलायख्रुबबाय थालायनाय जानायफोरा गथ' गथाय फिसौ फिथाइ मोनोब्ला बेफोर जोबलाङोहाय। बेनिखायनो ददे, नोंबो गथ' सासेसो खांदो। हयथ' नोंखुनजोआ गथ' मोनबाय बायोब्ला, फिसौ फिथाइनि मोखां नुबाय बायोब्ला एसेसो सोलायनोबो हागौ। सोरांस्रि, आं दानो गथ' गथायनि खोथा सानथ'वाखैहाय। आं गावनो दाबो बे न'खराव मोजां अनजाया, मोजां सान्थि जानो लोंनो मोना, आरो आंनि गथ'आ फैनानै आं बायदि खस्थ'सो मोनगोन। आं गावनि संसारखौ थिग खालामनानै लाग्रोनि, बेनि उनावसो गथ' गथायनि खोथा सानगोन आङो। दे, बे नोंनि गोसो। नाथाय आं लोगो हिसाबै, आं मोनबोनाय हिसाबै आं नोंखौ बुंदोंमोन आरो नोंनि न'खर, नोंनि संसार, नोंसो मिथिगौ। ओमफ्राय नोंहालाय बोरैथो दासान्दि खबरफोरा? है ददे, माथो बुंनो, आंहाबो हौवाजों नांलायदाहां दिनै। आयु, नोंसोरहालाय माथो मालाबाबो नांलायफेरामोन? मानिथो नांलायनाय जालायखो? मा जादों? फिसाजोनि थाखायनो जाबायहाय। जोंहा फिसाजोखौ लानानैनो नांलायनाय जाबाय हौवा हिनजाव। बिफाया दाय मावबाय, बिफानि दायखौ फिसाजोनावसो नुबाय आं। फिसाजोखौ बुनायनिनो बिफाया दायथार, रागाथार आंनि सायावहाय। गावनि फिसाखौ बुनो मोनामोन आरो। नांलायफेरा नांलायफेरा जोंहाबो, दासो फिसाजो मोनलायनानै जि गोबदा गोबदि नांलायनायानोलाय। गैया, जोंहा दाबो माथो साथो होलायनायानो गैया। गोसोफ्रा मोजां नङाखायनो बेरायग्लांबायदोंसोमोन आङो, बेयावनो नोंखौ ग्रोब लोगो मोनबाय। दुखानावसो थांनांगौमोन आंहा हौवाजोंहाय, हौवाया दुखानाव दंहैयो। गोसोफ्रानो मोजां नङा, नांलायबाय थानायाव माथो साथो गैलिया। मा होनानै थांनो दुखानाव? दुखानाव थांबाबो नांलायनायसो जाबावगोनदां होननानै थाङाखैहां। मा दुखान? सोरनि दुखानाव थांदों? अ, नोंनो खोन्थानाय जायाखै, नों मिथिया। थै, जोंहा हुवा हिनजाव फिसासा मोनसे दुखान होदों आरो जानाय लोंनायनि, बे दुखानखौनो बुंदों आङो। ए, मालायसो। दे दे, मोजाङानो जाबाय दे। दे, बिदिनो मावना जानांगौहाय, माबा नङा माबा मोनसे मावनाय दांनायालाय आरो थाखा खामायनायालाय जेबो गिदिर फिसा खोथा गैया। मावना जानो रोंनांगौ, लाजिनाङा। आखायाव थाइसे फैसा गैयामोनहाय, जोमैनिफ्रायसो सुतनि फैसा लानानै दुखान होदों। दायो सुदाबो जि बारायलांगासिनो। दुखानाबो दिनैजों साननै जाबाय। दुखाननि फैसा मोनदोंना मोनाखै हौवाया आंनो खोन्थायाखैबो। दुखान होजेननायनिफ्रायनो जोंहा नांलायनाय नालाय, लाब जादोंना लस जादोंना गैया खा खबर जेबो पात्ता गैया दाबो। दे दे, जाबाय दे। दासो बहा गथ' गथाय मोननानै फिसा फिसौ देरनानै नांलायख्रुबबाय थानाय आरो हामा, नांलायनाङा, मिलाय, मोजांनो मिलाय। फिसाजोआ दायो जिबायदि खुगा जाफुदों नोंहा तेव तेव, फिसाजोनि सिगाङाव नांलाय खमलाय दिन्थिबा फिसाजोखौसो फोरोंलांनाय जागोनहाय सोरांस्रि। औहाय, नंमारगौ, बिराद गोरोन्थि जाबाय। दे र' दे, लोगो मोनबा गावस्रालायनो बायो माथो, रायलायनायफ्रानो जोबा, खोथाफ्रानो जोबनो रोङा। थांलायनोसै नामा ना? औहाय बाल, गोदो सिख्ला समावसो मोजां मोनो, गोसोबायदि जालायनो थालायनो मोनोमोन। हाबा जागासिनो माबायदि गावनि लोगोखौबो लोगो हमनो मोना, लोगोजोंबो रायलायनो मोनासो जालायलाङोना। दे, बिदिनो मालाबा लोगो हमलायनानै मोजां रायलायगोन। थांसै दे र' दे। औ दे।